आगिनि जामु आगिनि तंथं नायथं तंखौ Agini kanu, agini jamu, agini tong tong nai tong tong ko. Biang kemakha, akothoma, biang batang katini akothoma. Biang kemakha, akothoma, biang batang katini akothoma. Agini kanu, agini jamu, agini tong tong nai tong tong ko. Thorough music world, played by USB Drive. যে খাইমানে খাইমাকে आं 2019 रावनि सिमिसें खाता ओमफ्राय दाख्लै बेथ' 2021 नि दाबो अमोंखे अकाल सिजननि ममफल दा अकाल सिजननि ममफलाबो दाबो सेप्टेम्बर दिनि 16 सेप्टेम्बर सलि दङ दिनि आं खाइमाने जे एक मासनि बिसिङाव न अबहाय बोथें जोंहा माने आगिन थेके दाख्लायते साखा इनके दाखुंनो अमकी नों साक बाय थांदाखाय नाकि सरकारनि एबा हाबांनि कुनो जवाब मानमारा दं सरकारनि सुबुं बोलते न आं थानाय 2000 कोरिनि सिबिकाय फेमिनि बरक आनि बागानाव नुखा आबोखाय जानुवारि मास कायमाने नेतावो केतो माइ हिसाबै केतो हारां थागारो आलबाय खायते सेबानाखाय नगे बरना आं तुइ फुनु पाया नगे बरकानो साजाखा गाफोर आनो कगर लामा दङ ननो नरना आं सुबाजो नाइन थाव हापां बोलदना सिनि बेल डाइबलनि अफिसनि थेके सिदे मनपुर सिनि बरानो सारा रखा 1000 सारा रखा 1000 सारा माने बिसिंगो सरकारनि चाराबला मासु दिबे क्या ओटे खाइरो तर खना गै सरकारनि सुबाजो अबन्ताइको बरानो सारा रखा इनके दाखुं नों अमहाय मम फल कायै बाहाय मा दखान नों साकबाय थां लेखनाव खाक गोसां माने खाकसांगो बाहेर खाइना हागाय बे आं गुबुननि गरं नबो बरबो बाखिनि खाइतो खाइनो नगर गता दंथो बेरायनो जरत बर बेरायो दाबुक तो बेकार समस्या त्रिपुरा राज्योआव गोबां मांग दंखा गुबुन बागै सरकारावबो समाधान खायमै आं दखा गुबुन बागैनो जों साकसांनो माबास थाइगलायखिया दिनै डिस्ट्रिक्ट खायने सामु खायने अब हायरो नतैको इनके दाखु आं कासे कक संनो मुसंगो ताबुनि न मम हाय कायने मुसुंनि दखान काय नों बरंनो तामहनि सानाय आव लेखना हामबाय इना कक्सुं माने बरगो कायथुं आं हागेनो जों कायनेनि सिजन खा जानुवारि मास कायमानो ते आगस्ट मासर कायमानो तब ओ आगस्ट ने गकाय तिरौलु नांगिया वातनि दिबेनबो बिनि खायदो मास दं ओमफ्राय जे अ पेपार गोमानि कारन खा तलाव जों बिथि मिस्किरिबो जों अ जागानो बयबायनाय लुचोय तारपर जों गोजार कपला जों फुंनाय हर फुंबायबा ग्लासफोर फुंनाय आबुन परे जों जारानो आयरनाय गकाय अमो रमानि कारन अमोंखा साकाव गकाय सिल्भार कालार बिसिङाव ब्लेक ओ ब्लेक का कसम का वो हाथ ठंडा करते रहो अमोंखा सातुं निपा और जे बाय माने बतेसे बेक खालाय साका साव गकाय अमो बहुत बिनि पॉइंट दङ ओ जे जों तला बिथिर माने खायज बिनि चामु ओ जाब्रा रक मासाया ताय जाब्राबो आसायमेया अबन बागै जे जों तला बिथिर माने जे सार माने बिनि खायज बन मासा दं आं तां जरा तो मिस्की खूब कम ना हाबका बे अब हागिना नर बखलादि ओ पेपर ओ जे माल्चिंग पेपर न ओ माल्चिंग पेपर पाइनानै थांगा गायसे आगरतला सेरवाली आगिनि सेरवाली स्टेशन कुसाम सागर सेरवाली ता
ayang upulo kaisa tongo Radha Krishna bandar biz bandar mane buzuloi biti phamani dugan mane romde egi culture je mane phamani dugan je biti rok o jaga manthago bo norok panake takunin momo ani sini mungkai ani mung hopreng ke jotono sini bayo to bor basa sini ana phono ani kaminge kumani bil sidai mohanpur Shafika anilang mau khamasi sajago nang bay malay